लोगोफोर आं चेनेलाव आं बयखौबो बरायबाय आरो लोगोसे बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बेनो जे आङो बैसागुनि सिगां मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरोना दलापारानि सेक्रेट मोनसे बाथ्रा नोंथांमोननिसिम आं फोरमायगोन होननानै, नाथाय आङो जि माने माल नांगौ बेयावहाय बेखौ मोनैनि थाखाय नोंथांमोननिसिम माने बानायनाबो खिथिनो हायाखै आरो फोरमायनोबो हायाखै आरोना। ओमफ्राय आंनि बोराया दिनैहाय लानो माने दिनैहाय जि माल नांगौमोन, ओंखायनो आं नोंथांमोननो फोरमायनोसो सानबाय आरो। ओमफ्राय फोरमायनोसै माने ओरैबायसा आरो मोनसे खोथा दङ, माने जोंना बोरायमोननिया मोनसे क्लाब दं आरो जुमाय लोङि क्लाब। ओमफ्रायो जुमाय मोनलोङा नालाय, ओमफ्रायो मा होनो मोनसे आरोबाव जुमाय बानायो आरो जुमाय बायसायानो अकल एमाव होआ आरो, नाथाय जायफ्रा जुमाय गारनानै जेनेबा जुमाय गारनो गोसो आरोना बेफोर माने इउज खालामनो हायो आरो बेखौ माने जुमायजों एखे मोनामनाय मोनो आरो आङो, ओमफ्राय आं लोंनो हाया आरो। ओमफ्रायो आंनि बोरायमोनहा बेखौनो लोङो आरो। ओमफ्राय देहानि थाखायबो इमान गाज्रि नङा बेफोरो, इमानबो माने फेया नालाय। ओमफ्राय अफार लोंबाथ' एसे फेगोन खोमादां होनदों आरो, ओमफ्राय बांसिनानो फेबाबो दसेनि थाखायल' होननानै बुङो आरो। बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों जे जायफ्रा माने जुमायखौ गारनो गोसोबा न'खरफ्राव बारा जुमाय लोङो, आंनि सिख्लानि माने होजों न'नि जोंहा बाबायाबो बिराद जुमाय लोङो आरो। ओमफ्राय आं सानदों माने बेखौ न'आव बानायहैनोसै नामा बिदि सानदों आरो। ओंखायनो आं नोंथांमोननो सेयार खालामदों आरो जे जोङो जुमायनि अनगा माखौबाफोर लोंनानै जेनेबा जुमाय लोङालासिनो थानो हायाबाबो जोङो माने बे बुस्थुखौ लोंनानै माने खाथायनो हायो आरो। होमबा नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनगोन होननानै आङो सानो आरोना लोगोफोर। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो बे जुमायखौ माबायदि बानायो आरो माजों बानायो। ओमफ्रायो मा होनो देहानि थाखायबो जुमाया बे जुमाया माने गाज्रि नङा आरो। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। फार्स्ट टाइम आं दो गंसे ओमफ्रायो दोआव आं दै लाग्रोबाय आरो दायो। गेस जलायनि ओमफ्राय आं रोङा माने आंनि बिजावजालियासो खोन्थाबाय थादों आंनो। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो मा मा होयो आरो मा मा खालामो। दैखौ बुरजा नाङा मोननैनि ओंखायनो बे सिनि गलिबानो जाबाय दा दै होफानोसै ब्रा। उनाव एसे दै होबावनोसै आरो दे होनलाय होमबानो जायोबा सिनिया नांगोन दा बुरजा नांगोन ना सिनिया बुरजा देलाय होहरलाय नोङो माबा जाबायना बेयो फिथाइयाबो थांबाय नामा बिसोर न' मावग्राफ्रा? थांबाय बेथ' थाब थांबाय दिनै मावनो माबा गैला होनदां बैथिं मावदों लामाथिं मावासै दां। जौ फाग्ला जि बुरजामोन 2 केजिनो बिसिनिया 1 केजि होखानोसै बे माबा गोदै जानाय गोदौबानो जाबाय आरोना बियो मोजां गोदौ होजोबनोसै ब्रा। बै सिनिखौ माबा होजोबनोसै मा होनो मुलि होजोबनोसै ब्रा। ओमफ्राय जेबो होला ओमफ्राय होला खोबना दोननि फिसा ओमफ्राय लोगोफोर नै सिनिया आवलिजोब्बाय जोंना। ओमफ्राय गुसु जाथों होननानै गेसखौहाय अफ खालामनानै दोनबाय आरो दसे सम। ओमफ्राय नैबे मा बुस्थु दे लोगोफोर नोंसोरो खोन्थानो हायोबा दे बियो माने बे फोराननाय ओंखायनो सिनायाखै आरो बेयो माने
आमलाय गोरान फोराननाय माने बोरायाहाय आमलाय गोथांखौ मोनबोआखै जाहैदों ओंखायनो गोरानखौनो लानानै फैबाय आरो ओमफ्राय लोगोफोर बेयावहाय माने सिनि आरो दै होगोन आरो माने सोरबाफोर सिनि गोदै लोंनो हायाबा सिनि होआलासिनो दैजों सोमहाबना दोनबाबो जागोन आरो बियो दायो आमलायखौ एसे बुरजायैनो बानायखासिगोन आरो माने दैखौ एसे बुरजायैनो होखानोसै माने आमलाय गोरान नालाय एसेल' नुदों नाथाय बियो बुरजा आरो एसे ओमफ्राय बयामाव एसे सोना दोनसै बाल्थिङाव एसे सोनोसै आरो एसे नै आङो आमलायखौ होबाय ओमफ्राय आं दायो जगावहाय एसे दै लानानै दैखौ एसे होग्रोबाय आरो माने सिनिया दासिमबो बारा गुसु जायाखै ओंखायनो आङो बे लबारनि बाल्थिंखौ एसे गाज्रि जागोनदां साननानै माने आङो दैखौ होग्रोबाय ओमफ्राय आङो बेनिफ्राय मा होनो बे सिनि फुदुंनानै दोननायखौहाय आङो होनोसै आरो बेखौहाय सिनिखौ माने एसे बुरजायैनो फुदुंदों माने सोरबा बायदिया गोदै लोंनो मोजां मोनो सोरबा बायदिया गोदैखौ मोजां मोना गोदैखौ मोजां मोनाबा सिनिखौ होनाङा लोगोफोर होआलासिनोबो लोंजायो होमबा लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर दायो बानायखांबाय माने आङो बानायनो रोङा ओमफ्राय सोलोंहांदोंसो आरो ओमफ्राय आंनि बिजावजालियासो खोन्थादों आरो माबायदि बानायो ओमफ्राय बेखौ जेब्ला बिदै ओंखारो आरोना बेयावहाय दैयावहाय होमबानो लोंसिगोन आरो एसे गोबाव दोननो हायोबा मोजांनो आरो ओमफ्रायो लोंनो लुगैथारबाथ' माथो आरोना 10-15 दिनजोंनो लोंगोन आरो जेनेबा बिदै ओंखारबानो आरो माब्ला ओंखारो साखिनायनानै जुमाय बायदि आरो बियो ओमफ्रायो मोनामनायाबो एक्जेक्ट जुमायजों एखे मोनामो माने गोथांखौबो बानायो आरो ओमफ्रायो गोथांखौ मोनबोआखै आंनि बोराया माबा फोराननायखौनो मोनबोदों आरो आमलायखौ ओमफ्रायो एमाव होआ आरो बावहाय ओमफ्रायो बिदिनो सिगां बानाय खोन्थादोंमोन एसे जों बोराय बुरै लोंबावबायसो एसे साखिनायबाय आरो आं बारा लोंनो हाया बेखौहाय सेस्था खालामगोन एसे लोंनो ट्राइ खालामगोन आंबो ओमफ्रायो लोगोफोर बेखौ नोंथांमोनहा सोरबाफोर जेनेबा जुमाय गारनो गोसोबा माने एसे लोंदो बिदिनो थगायदो आरो गावखौनो गाव जुमाय होननानै जेनेबा जुमायजों एखे मोनामखायो नालाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदों होननानै आं आसा खालामो नोंथांमोनहा होमबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच